Hộ. Nhưng mà tao dàn chứ. Rafa này. Mà đấy. Mày trú ra gần. Ame. Mà ra cái này. Cái khúc sao vậy mà mày hả? Mà không dùng cửa đau khổ. Nhưng mà tao dàn chứ. Kamu kok sarwa dalam ini hone lan ya? Salah. Idro malah sofaiyo नेगासिनो ओरैथ' हनै पापरखौनो लाखांलायबावबायसो नायदो मा मा फेसिलिटि दङ नायनोसै जानोसै ना बाथोन ना सफैबाय नै बाथोन ना बाथोन आलु बाथोन अनला सबाय दाउ मैद्रु लाइ मैद्रु दाउ बेदर अनला मा बुङो अनला मोजां नारजिखौ दानाखै जाबाय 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 मा बियो सैमा लायलाय थाबायगोना थाबाया बदर फैलाय थाबायना थाबाया लाबोलाय दे लाबोलाय मा होनदोंमोनलाय बेखौ सैमा ना डग ना थाथोंसै गेलेथोंसै दे गेलेथोंसै थांबाय फैबाय मामि नोंखौ जाथाबाय बाय बिसिखौ खेबलाय बानो खोथा